खुलुमबाय नोंथांमोननो जोंनि खावलायनाय मथे बाहाय फैनानै नुजाफैनायनि थाखाय आं बेनुधर बसुमतारी दुलाराय बर' समाजनि आफादगिरि आंजों लोगोसे दङ लोगो नेहाथारि सनाराम बर' आरो जिल्ला आफादनि नित्य रन्जन ब्रह्म दिनैहाय जोङो मोनसे बाथ्रा रायजोफोरनो नोंथांमोननि माध्यमजों मिथिहोनो लुगैदों बेनिखायनो जों बाहाय दङ बेयो जाहैबाय जे जोंहा बे जोंनि गोरबोनि जे रंजालु बैसागु बोथोरा फैगासिनो दङ साननैसोनि उनावनो दा बे बैसागु बोथोर सोमोन्दैनो जोङो समाजनि बिबान लानायखाय माखासे बाथ्राखौ जोङो गोसोआव नांनानै एसे रायजोफोरनि गेजेराव मिथिहोनो होननानै सानदों आरो बिनिखायनो जोङो सावरायलायनानै मोननै रोखोमनि फोसाव बिलाइ जोङो रेडि खालामबाय बे मोनसे जेरावहाय एसे गुवारसिनै आरो गेवसार होनानै लिरदों आरो बेबादिनो आरो नैबे मोनसे दङ जेराव जोङो बेखौ गोनां बाथ्राफोरखौल' बुंदों आरो बे बाथ्राफोरानो जाहैबाय जे जों मिथिगौ जे जोंहा गावनि माहारि बर'खौ गेरेमसा माहारि हिसाबै मुलुग संसारावहाय जोंहा सिनायहोनांगौ बिनि थाखायनो बयबो नाजागासिनो दङ जेना बयबो नाजागासिनो दं गोदोनिफ्रायनो आरो दाबो आरो जोंहा मावनांगौ गोबां खामानि दङ नाथाय जों जेब्ला सानो जे जोंनि माहारिया गेरेमसा जानांगौ हारिमु आरो सोरगिदिं जेरावबो बयजोंबो मोनजानाय अनसायजानाय जों जानांगौ बे समावबो जों जुदि गोरोन्थि खामानि मावलांबाय थायोब्ला होमब्ला जोंखौ रावबो नोजोर होनाय नङा जोंखौ गाज्रि नोजोरजोंसो नायगोन दा पार्टिकुलारलि बे बैसागु बोथोरनि रंजानाय जेरावहाय जोङो जोंनि जे दोरोङारि जे मोसानाय रंजानाय बा गावनि गामियावल' उन्दै गेदेर बयबो एफा एनै दावदै बा माइरं खेन्दासे बा थाखा कयेक थाखा बेबायदि ओरैनो खांलायलायनानै बा गिदिं न'खर गिदिंनानै बयनोबो रंजानाय गोदान बोथोरनि खौरांफोरखौ मेसेजखौ होनायजों लोगोसे अनलायलायनाय जे मेसेज जों फोसावलायो बिनि उनावहाय ज' जानानै बे रायजोफोर हरनाय खेन्दा बा बेबादिखौ लानानै जे जों आरो बेयाव जयैनो सङै खावै जायै लोङै जोङो रंजायो बेनि अनगायैबो बा बिनि बाहेरावबो थांनाय बोसोर माखासेनि गेजेराव जों नुबोदों जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव जायगा गामिखौ बारनानै टाउन सहराव हाथाय बाजाराव लामा सामा थांनानै दखान पहार जेरावबो जे सान्दा खांलाबायनाय मागिला हैदलाबायनाय बे नुथाया जोबोद गाज्रि जोंनि हारिमुनि बाहागो नङा बियो आरो बे मागिनाया जोंनि बे रंजालु बैसागि बोथोरखौ जे जों बरायो बा बिनि थाखाय जों रंजायो बिनि बाहागो नंखाथारा बियो आरो बे जोंनि हारिमुनि बाहागोबो नङा बेनिखायनो जाबोबाय बे फैगौ बैसागु बोथोरनिफ्राय जोंनि रायजोफ्रा जाहाथे बेखौ खालामा बा सोरबा जुदि खालामोबा जोंनि रायजोफ्रा बेखौ जाहाथे गावजों गाव नोजोर होलायनानै बादा होयो बुजायो जे बेबायदि खालामनाया मोजां नङा जोङो जोंनि हारिमुखौसो आब्रुथिखौसो सिफायनाय जायो होननानै जोङो खावलायदों ओरैनोथ' समाजनि नेमखान्थि हिसाबै जायगा बेफोरबायदि समाजनि बेरेखा खामानि मावोब्ला दाय दन्द'बो होजायो खिन्थु जों बेबादिखौ मख'वाखै जों खावलायदोंसो गोरबोनिफ्राय जे जोंनि रायजोफ्रा आइ आफा बिब' बिनानाव फंबाय बिदा रावबो जाहाथे बेबादि गोरोन्थि गोनां बा हारिमुनि बेरेखा खामानिखौ मावा मागिलाबायनायखौ हाथाय बाजाराव बिनि थाखायनो जों बे लिफलेटखौ फोसाव बिलाइखौ फोसावनो जों आखायाव लादों जोङो बिनि थाखाय बेबायदि आलादा प्रग्राम दासिम खालामाखै नाथाय जेब्लानो जोङो गामि बा आन्चलिक बा जिल्ला लेभेलाव जेब्ला मिटिं जायो होमब्ला बेबादि खामानिया जे जोंनि हारिमुनि बेरेखा आब्रुथि गैयैसो बेजों लोगोसे बेखौबो जों बुंफायो जेब्लानाखि बे जौ जुवा आरो ड्राग बेफोरबादि गाज्रि खामानिफोरखौ जोङो एंगारनांगौ होननानै जों जेला मानसिफोरनाव मोनसे एवारनेस लाबोयो आरो जेरै समाजावहाय जोंनाव जे बे हाबा जाखानाय न'खरफ्रानो बायदलाबायगासिनो दङ सानफ्रोमबो बुंनो थाङोब्ला बेबादिनो मोनसे नङा मोनसे गाज्रि खौरां फैबाय थायो जे सोरबा गावनि बिसि फिसाखौ गारनानै दस्रानि बिसि फिसा गोनांखा हौवाखौ बा हिन्जावखौ लानानै खारनाय बेफोरो जोंनि गेजेराव जोबोद गाज्रि मोनसे
दृष्टान्त उदाहरन जानानै दङ दा बेफोरखौनो एसे जेलानाखि जों गामिनि गेजेराव बा आन्चलिक बा जिल्ला भित्तियाव जेला जों रायलायो होमब्ला जोङो बे बाथ्राफोरखौबो मिथिहोफायो जे जोङो बैसागुफ्रावबो बेबायदि खालामनाया मोजां नङा जों बेखौ नागारनांगौ नाथाय जोङो आलादा एक्सक्लुसिभलि बेनि थाखाय दासिम बेबायदि गामि गेजेराव एवेरनेस प्रग्राम खालामनाय जायाखै नाथाय जोंनि साननायाव दङ जों बेखौ इयुनाव खालामगोन बेयो जोबोद माने रेलिभेन्ट कुइसन बियो मोजां बाथ्रा बेखौ गोसोआव लाबोहोनाया नंगौ जोंनाव दा जों जुदि बैसागुनि रंजानाय हारिमुनि बे दामजुनि बाथ्रा जुदि जों बुङोब्ला आंथ' बुङो जे सेरजा सिफुं जथा आरो एट द मस्ट हारमनियाम ओमफ्राय धुला बेबादि माखासेनि बादै दस्राखौबो जोंनो नाङा रंजानायावहाय खायफाथ' बे गोदोनि मानसिफ्रा बे आखाइजों दामनाय मा होनोमोनलाय बिङि औवानि जे औवा बिंसिखौ लानानै जे दामो बेबादिबो खालामोमोन नाथाय बे आधुनिक जे माने मडार्न टाइपनि हाइटेक जे साउन्ड बक्स बा मिउजिकेल बक्सफोर लानानै जे दामो मोसायो बेजों बुंनो थाङोब्ला जोंनि बे जायनाखि बे जाय मानसिफ्रा मोसागोन खनगोन बिसोरनि इनहेरेन्ट गावनाव थाखानाय जि मोनसे टेलेन्ट दं बे टेलेन्टआसो थैलांगासिनो दङ दा साननानै नाय सोरबा सासे मेथाइ खनगिरिया बियो दानि आथिखालाव मेथाइ खनोब्ला बाहाय दामग्रा रावबो गैला मानसिफ्रा बुङो दामग्रा मानसिफोरखौनो मोनला होननानै नाथाय बिदि होननानै जों जुदि रेडिमेड खालि बे ट्रेन्डजोंल' जुदि जों मेथाइ खनलांबाय थायोब्ला होमबा जोङो बे दामनो गोरों मानसिखौबो जोङो सोरजिनो हानाय नंला बिनिखायनो जोङो जर खालामनांगौ जे बे दामनाय देनायखौबो लाफाथारनांगौ आरो बुंनो थाङोब्ला बेबायदि हाबाफारिफ्राव बे दामनाय देनायनिबो आलादा मोनसे बादायनायनिबो आयदा दोनोब्लासो मानसिफ्रा दामनो बाध्य जागोन आरो बुंनो थाङोब्ला जाय मानसिया जाय मेथाइ खनग्रा मोसाग्राया लाइभ माने मेथाइ खननाय बा दामनायजोंसो बाहाय प्रेजेन्ट खालामो दिन्थिफुङो बिसोरनि थाखाय आलादा मोनसे कनसिडारेसन थायोब्लासो होमब्लासो बिथांमोनहा थुलुंगा मोनगोन होननानै आं सानो आरो जोंनि हारिमु आयदानि मानसिफ्रा जायफ्रा मेथाइ खनो मोसायो बिथांमोनहा गोसोआव लाखिनाया मोजां जे बेखौ लोगोसे जुदि लाफानानै जुदि गाव दिन्थिफुङाब्ला आंनि मथेथ' बिसोरो फुरा गोजोननाय मोननो हानाय नङा ओंखायनो जोङो बेखौ लाखिनांगौ होननानै आं सानो